खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ फकिराग्राम बियाबनि सिङाव थानाय गुवाबारि गामिनि डिलारखौ लानानै दावराव दावसि जानायनि सायाव मैया डिलार रहिमा बिबिया रोखा खेंफोरथि होदों। नंगौ, दाखालि माखासे मानसिफ्रा रहिमा बिबिनि हेंथायै क'क्राझारनि आदार जगायग्रा बिफाननि मावखुलियाव डिलार रहिमा बिबिनि हेंथायै मोनसे गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला दायो बेफोर गासिबो उल्था जानानै फैयो। डिलार रहिमा बिबिया खेंफोरथि होनाय बायदिब्ला बियो माइरंखौ गाहामैनो साफायाव 5 केजियै होगासिनो दं। अदेबानि बिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरनि नारसिननायावसो आंनि हेंथायै बाथ्रा बुंदोंमोन रायजो राजाफोरा। थामहिनबा बिथांमोनहा आंखौ बोखारनो थाखायनो बायदि फाव फान्दायबाय थादों। बेनिखायनो बिथांमोननि अजद होनाया गासैबो नंखाय होनना रोखायै बुंथिना होदों डिलार रहिमा बिबिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों। असमिया सावथुन श्री रघुपतिखौ आदालतआ थि सिमा गैयैसिम होबथानाय जाबाय। नंगौ, गोबाव समनिफ्रायनो असमिया सावथुन अनसायगिरिफोराबो नेनानै थादोंमोन बे सावथुनखौ। फावखुंगुर रबि शर्मा फाव खालामनाय बे श्री रघुपति सावथुना गोबां रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला शैलेन कुमार शर्मानि फिसाज्ला धृतिमान शर्माया आदालतआव गसर थिसननाय जादोंमोन। बेनिनो मैया राय होनायाव थि सिमा गैयैसिम बे सावथुनखौ होबथाथ'ना दोननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। रुनिखाता सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थियाव इउपिपिएलआ गोबां मासियाव देरहासार। थांनाय 28 मे खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिया गासै मोन 15 मासियाव बिसायख'थि जालांदोंमोन। बेनिनो साननै भट साननाय हाबाफारिया जानानै थांदोंमोन, जेराव 31 मे खालि बेनि भट साननाय हाबाफारिया जोबनानै थांदोंमोन, जेराव इउपिपिएल आरो बिपिएफजों नारा-नाथा जुजिनानै इउपिपिएल हानजाया गासै 15 मासिनि गेजेराव मोन 9 मासियाव देरहासार जानो हायो। फारसेथिं बिपिएफ हानजाया सिगांनिफ्रायनो गोबां मासियाव देरहादोंब्लाबो मोन 6 मासियावल' देरहासार जानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे देरहानाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थांनानै देरहासार जानाय बिजाथिफोरखौ बरायहैनाय जायो। लोगोसे बियो सुबुंखान्थिनि देरहासार होननानैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिना होयो। इउपिएससि एपिएससि प्रि-कचिं नि थाखाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 नि मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। जों बयबो मिथिगौ, प्रमद बर' दैदेननाय सरकारा दायो सुबुं धोन दानो थांखिजों मोनसेनि उनाव मोनसे बायदि आबुं बेसेन नाङै कचिं होबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो देग्लायनि इउपिएससि एपिएससि जानो गोसो गोनां फरायसाफोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायनि नैथि मुं थिसननाय हाबाफारिया मैया 1 जुननिफ्राय जागायबाय आरो बियो 15 जुनसिम थागोन। लोगोसे बेनि सायख' आनजादा फैगौ जुन दाननि 26 अक्ट' खालि जागोन होननाबो मोनसे नटिसनि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय फोसावना होनाय जायो। एसआइ जन्मनि राभानि थैनायनि थार बिजिरनाय मोननांगौनि थांखिजों आसाम जुब मन्च आरो महिला मन्चनि 30 सान बन्द'। नंगौ, दाबो एसआइ जन्मनि राभानि थैनायनि जाथायखौ गनायना लानो हायियाव गासै रायजो नाङैनो दासिमबो दाब दाब जायगाफोराव बायदि आफादफोरा सोमावसारनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया एबा गिबि जुननिफ्राय लानानै गासै 30 साननि थाखाय सोमावसारनो थांखिजों आसाम जुब मन्च आरो महिला मन्चआ मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथिना होयो। मख'जाथावदि बिथांमोनहा बे 30 साननि सोमावसारनायाव सानफ्रोमबो मोनसे नङा मोनसे बायदि हाबाफारि लानानै सोमावसारनाय हाबाफारिखौ मावफुंबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बाथ्राखौ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रोखायै बुंथिना होदों बिथांमोनहा। 600 निबो बांसिन बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथिलाइ रानदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि थांखि 1 लाखनि फारियावनो मैया आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि उर्खाव ब्रह्म बिथाङा गावनि बिफाननि सिङाव गासै 600 निबो बारा बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथिलाइखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों।
मख'जाथावदि बे हाबाफारियाव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि बिथोनगिरिजों लोगोसे गोबां अफिसियेलफोराबो बाहागो लाफैफादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बाक्सु सिंनिफ्राय सासे आइजोनि गोथै देहा मोन्दों। नंगौ, मैया बे जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटीनि लालुंगावआव जादों बे जाथाया। लोगोसे गोथै सोलेरखौ बासन्ती बैश्य होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बे आइजोनि फिसाय राजु बैश्यआ दायो खारखोमाना दं। लोगोसे बिसोरनो बे न'खौ सप्तासेनि सिगांनो भारा लादोंमोन। मख'जाथावदि ओनसोलनि रायजो राजाफोरा बे खास्रि बिस्रि हाबाखौ बे गोथै सह'नि फिसाय राजु बैश्यआनो मावदों होनना सन्देह खालामदों। मानोना दासिमबो राजु बैश्यआ बहाबा खारखोमाना दं होनना खौराङाव मिथिबावनाय जादों। लोगोसे राजु बैश्यआनो गावनि बिसिखौ सप्तासेनि सिगांनो बुथारनानै बाक्सुआव सोनानै दोनदों होननानै रायजो राजाफोरा फोरमायथिना होदों। उइलियाम नार्जारी आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखर बावनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाम्बुगुरि गोजौ फरायसालिनि थिङा थांनाय एप्रिल दाननिफ्रायनो बोथोरनि खैफोद सारन्थाइजों गासैबो गब्लंनानै दंजोबोमोन। जायनि जाहोनाव फरायसाफोरखौ थाखो खालामनायाव जोबोद खस्थ' जानो गोनां जायोमोन। नंगौ, बेबायदिनो बेखौ नायनानै थानो हायैनि सासे समाज सिबियारि उइलियाम नार्जारीया बे फरायसालिनि गाज्रि थासारिखौ नुनानै मैया गब्लंनाय थिंखौ गोदानै खोबफिननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेबायदि गाहाम हाबा मावनानै होनायनि थाखाय फरायसालिनिफ्राय उइलियाम नार्जारी आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ मदद हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै बरायनाय हाबाफारि लानाय जायो। आथिखालाव गासै आसाम नाङैनो मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो बर'नि बायदि माहारियारि आफादफोराबो बर' बिजोंजों फरायना सेथि मासि मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायबाय थानाय बायदिनो मैया सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननो हानाय टप 10 फरायसाफोरखौ सायख'नानै बरायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिथाङा फरायसाफोरखौ गोबां थुलुंगाखां बिबुंथिफोरजों होनाय जायो। जेराव सनितपुर जिल्लायाव बर' बिजोंनि फरायसाफोरा जोबोद गेदेरथार जाफुंसारनाय लाबोगासिनो दं होननाबो बिथाङा बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला आनजादाव उथ्रिसारनो हायै फरायसाफोरखौ गारसोनानै दोननायनि बाथ्रा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो जोथोन लागोन। बे हाबाफारियाव जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।